निजदिफ्लि गामिनि जोंनि भुबेन बर' बिथाङा गोबां सान सिगां गारि एक्सिडेन्टआव गावनि आथिं फारसे खोमानो गोनां जादों आरो फारसे आथिङाबो जोबोर गोब्राबै जखम जानानै दिनै ट्रिटमेन्ट लाबाय थानो गोनां जादों आरो बे बाथ्राखौ जोंनि वार्कारफोरा आंनो फोरमायहरदोंमोन दा फोरमायहरनाय लेखा आङो साननैसो सिगां बेवहाय नायफैदों नंमारगौ गमामायैनो जोबोर दुखुनांथाव जाथाय डाम्पारनि सौग्रावनायाव बिथाङा फारसे आथिंखौ अलरेडि खोमाबाय दानस'नो गोनां जादों आरो फारसे आथिङाबो जोबोर गोब्राब जानानै ट्रिटमेन्ट लागासिनो दङ दा बे हिसाबै आङो आंनि एमएलए फान्डनिफ्राय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव आं दिनैहाय 50,000 रांनि मोनसे चेक बिथांनो होदों जाहाथे एसेबाबो सहाय जायो गावनि देहाखौ फाहामथाय लानायाव दा बे थांखिखौ लानानै जों दिनै बिथांनि दुखुथिया न'खराव फैनानै बे रांखान्थियारि अनसुंथाइखौ होनाय जादों। नंगौ जोंनियाव दा तामुलपुर समस्तिनि सिङाव गोबां बेरामिफोर जों नुनो मोनदों केन्सार बेराम किडनि बेराम दा बेनिखायनो आं मैयाबो जोंनि डक्टर भबा दास फाउन्डेसनजों लोगो नांनानै हेल्थ सिटी हस्पिटाल गुवाहाटीनिफ्राय मोनसे कुमारिघाटायाव बेसेन नाङै देहा नायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन दा बेवहाय 300निबो बांसिन बेरामिफ्रा बेवहाय नायजाफैदों आरो जों मुलि होनायनि बेबस्था बेसेन नाङै मुलि होनायनि बेबस्था खालामनाय जादों दा तामुलपुरनि गोबांथार जि बेरामाव थानाय बै सुबुंफोरनो जोङो आं जेरैहाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय किडनि प्रब्लेम जानाय सोरबा 1 लाख राङाव लागै जों होनो हादों आरो लोगोसे 5,000 10,000 25,000 बेबायदि माखासे लेभेलाव लागै जों सहाय खालामनो थाखाय हादों दा गोबांफ्रा बेवहाय आंनो कागज होनानै दोनदों आर'जलाइ होनानै दोनदों बे आर'जलाइखौ जों गुवाहाटीयाव दैथायहरदों खोब खम समनि गेजेराव गोबां जायफोर आर'जलाइ होदों बिथांमोना गावसोरनि रांखान्थियारि अनसुंथाइ मोनगोन आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आथिखालाव जोङो गोबां बेरामिफोरनो रांखान्थियारि सुबिदा होगासिनो दङ। बाजारनिफ्राय फैनानै लामा ससेयाव एक्सिडेन्ट जादों बोलोर गारिजों बोलोर गारिजों एक्सिडेन्ट जानानै दा आङो चेन्ज गैखायामोन आं चेन्ज उनाव आंखौ GNRCआव लांदो GNRCआव लांनानै किबा करे फैनानै माय हामना फैनानै दा आथिंखौ हास'बाय मोनसे आरो आथिङा दा हास'नो गोनां जायोना मा जायो दा गेग्रेजोबखादो फारनैबो गेग्रेना फारसे हास'बाय आङो मथा मथि 6 माह गोग्लैबाय 6 माह गोग्लैबाय आरो डाक्टरा दा आरो पार्टि सोनायनि बाथ्रा बुंदों এই थोंसेयाबो बायखाजोबदो ट्रिटमेन्ट लानायाव थाखा फैसानि बिराद अभाब गोग्लैनानै मा खालामनो असुबिदा जानानै धार लानांदो किबा लानांदो दा जलेन सारा 50,000 होननानै बुंनायखाय आंबो सानसे थानानै नायबाय दिनै होफैबाय आं बेखौ बिराद साबायखर होनना लादों बिराद गाहाम होनना लादों बिथाङा जेरैबायदि होफैदो जेनेबा आं बेखौ गोजोननाय मोनो।